धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' कसारि अनसाइ हायुङारि खुंथायनि बानजायनायाव थामथि बाथौ खेराइ फोरबो फालिनाय जालाङो। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव सिमेन्ट दैमायाव गोथार दै लायनाय, ब्रह्म धोरोमारिफोरनि आवाथि सावनाय, बाथौ आरज गाबनाय हाबाफारिनि उनाव थामथि गोथार बाथौ खेराइ फोरबोखौ फालिनाय जायो। बर' कसारि अनसाइ हायुङारि खुंथायनि बानजायनायाव बाथौ खेराइ फोरबो फालिनाय हाबाफारियाव BKWSC खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारी, मासिगिरि अनिल बसुमतारी, EM फारियै प्रणब बर', बिनद बसुमतारी, मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, BKWSCनि लेङाइ बुंथिगिरि जनाराम ब्रह्म, BTRनि बायजोनि सारेन्डार NDFBनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारी, आजिरा मोननाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म, बोखावजाय लखिमपुर जिल्ला बारग' BLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, जनाय ITDPनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, BKWSCनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा, ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो धेमाजि जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय खमैबो 12,000सो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। जोङो खेराइ फोरबो खुंनायनि गुदि थांखिया जों बेखौनो फोरमायनांगोन, बर'फोरनि गेजेराव जोङो खौसेथिखौ लुबैयो, गोजोनखौ लुबैयो आरो जौगानायखौ लुबैयो। दा बे थांखिजों थांनाय बोसोरनि बाथ्राफोर जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जि मोनसे बर' हारिनि रैखाथि थामोनथाखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लाबोजेनदोंमोन, बड'फाया जोंखौ दैदेनदोंमोन। बिनि गेजेरजों बर'खौ मोनथाम गोरोबथा खालामबाय। बे मोनथाम गोरोबथानि जि मोनसे जौगानाय बा मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा जाय स्टेजसिम जों सफैदों, बे दाबो जोंनि रैखाथि थामोनथानि बाथ्रा, जोंनि मोनथायनि बाथ्रा, संबिजिर सुबुं मोनथायनि बाथ्रा, बेखौ मोनफुंनाया दाबो जोंना आबुं जायाखै, बेखौ जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो दिनैहाय BTR मोनबाय, BKWSC मोनबाय, अब्लाबो जोंनि जेंनाफ्रा जोबा आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि आंखाला दाबो दङ। ओंखायनो दिनैबो जोङो बे खेराइ आर'जनि गेजेरजों, खेराइ फोरबोजों आरो लोगोसे बाथौ आर'जजों आरो आफा परम ब्रह्मनि नामाव जयग' होनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि, गोजोन आरो जौगाथायनिनो रादाबखौ जों होनो नाजादों। आरो बेजों लोगोसे सरकारखौ जों नारसिननो नाजानाय जादों जे थाबैनो फैगौ लकसभा बिसायख'थिनि आगोलाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे जेंना बा मावफुंजायै आरो लोगोसे BTRनि जि मोनसे सिमा बारायनाय आरो मोनसेया जाहैबाय कार्बि आंलंनि इस्युनि सायाव सरकारा थाबैनो सुस्रांनायनि लामा लानांगौ, बेखौ जोङो बुंनो लुबैगोन। मानोना दुलाराय रायजो राजाया लुबैदों, जों लुबैदों, बयबो लुबैदों बर' रायजो राजाया। ओंखायनो दिनै इसोरनि नामाव जों आर'ज गाबदों, आफा बोराइ बाथौनि मुङाव जों आर'ज गाबदों, खेराइ होनो नाजादों आरो लोगोसे आफा परम ब्रह्मनि नामावबो जोङो जयग' आहुथि होदों, जाहाथे जोंनि गासिबो जेंना जेथो खैदां खैफोदफ्रा जोङो बेनिफ्राय उथ्रिसार जानो हाथों, बारग'लांनो हाथों आरो हारिनि माबा मोनसे मोजां खामानि मावनो हाथों। बर' हारिखौ बड'फानि जि मोनसे मोन्थोरजों जोंनो खोन्थालांनाय लामा, बे लामाजों थांनानै बर' हारिखौ बुहुमाव जौगासार मोनसे हारि दाहैनो हाथों, बे मिजिंजों जोङो दिनै खामानि मावनो सिगांबोदों, नाजागासिनो दं। दिनै जिहेथु बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बर' कसारि हायुं खुंथायनि मददजों आरो गासैबो जोंनि बर' हारिनि जेसेबां माहारियारि आफाद दङ, UBPO, एबसु, आबोब, बर' थुनलाइ आफाद बे ओनसोलनि आरो लोगोसे धोरोमारि गौथुमफोर जयै नैबे थामथि जिथु खेराइ फोरबो बेखौ खुंनो लानायखौ आंबो खोब गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे बिनि आगदाखै जिहेथु बाथौ आर'ज गाबबाय दहाय आरो आगसिखै जिथु आगदाखै ब्रह्म आहुथि होबाय फारसेखै, बिनि दारै दिनै बे खेराइ फोरबोनियाव दिनै गासैबो बे सिमेन्ट सापरि ओनसोलानो मोनसे गोथारथिजों साग्लोबदों होननानै आं सानो थारमाने। आरो बिनि थाखाय नोंथांमोननि मोनफ्रोमबो चेनेलनि दारै आङो धोरोमारि गोथारथि आरो साबायखरखौ साफ्रोमबो रायजो राजानो बावबाय थारमाने। दा बिनि थांखियानो जाहैबाय खुंनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो, जोंनि खौसेथिखौ हमथानो आरो गोजोनखौ हास्थायनानै
बे खेराइ फोरबोखौ खुंनाय जादों दिनै जोबथा थामथि खननै सिगाङाव खुंलांखांबाय बे लास्ट बियो बे थामथि आरो बे खुंनायनि ओंथियानो जाहैबाय दिनैहाय जोङो बर' हारिनि गेजेराव राव रोंनाय रोङि गोबां बर'फोर दङ राव रोङिबो दङ दा राव रोंनाय रोङिजों बाथ्रा गैया बेयाव जिखि धोरोमानो जायाथों मानो दिनै बेयाव ज' जानाया दा बेखौनो फोरमायदों जोंनि गेजेराव राव धोरोम जियानो जाथों जिखुनु जेंनाफोर सुस्रांनायनि जुदि माबाफोर हाबाफारि मावनांगौबा जोङो बर'फ्रा ज' जानो हायो बेखौनो फोरमायदों दिनै बेयाव खुनु धोरोमखौ सायख'वाखै राव रोंनाय रोङिखौ रावखौबो सायख'वाखै माबा सोर बबे आफादनि बेखौ माबायाखै बेखौ खिन्थु जों दिनै बेयाव जाथि हिसाबै ज' जादों उद्देश्यआनो जाहैबाय बोर बिनायानो जाहैबाय आफा इसोरनाव जिहेथु जों बयबो साफ्रोमबो मानसिफ्रा इसोरनि सायाव भरसा खालामना सोलियो इसोरखौ जा फोथायनाय दं इसोरनि सायाव जाहाथे जोंनि जेंनाफ्रा थाब सुस्रांजाथों बिनि थाखाय बे खेराइ फोरबोखौ लानाय जादों ब्रह्मनि जयग आहुति होनाय जादों बाथौ आर'ज गाबनाय जादों दा बिनि दारै जोंनि जिहेथु जों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि बिराद जेंनाफोर दङ रांखान्थि भाबै दावगानो थाखाय सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय सामाजिक भाबै जों रैखाथि मोननो थाखाय आरो जोंनि राव हारिमुवा जाहाथे थांनानै थाथों जोंनि सिनायथिया जाहाथे रैखाथि जाथों जोंनि जायगाफ्राव जाहाथे जोंनि मावनां हाबा जेब्ला डेभेलपमेन्टेल माबा थायो मावनो गोनां थायो जेरैहाय लामा होन स्कुल होन कालभार्ट होन थानसालिफोर होन बेफोरखौ मावनो थाखाय जिहेथु जों मोनसे गावखुंथाय मोनबाय बे गावखुंथाया जाहाथे गामि सोसन जानानै बियाब दाजानाय जाहाथे बिसायख'थि दाजानानै जे आसामनि बिथोरावनो बयनिफ्राय साबसिन साबना हाबना मोनसे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल जों दाना लानो हायो बिनि थाखाय इसोरा जाहाथे जोंनो बोर सारस्रिथों बिनि थाखाय बेयाव आर'ज गाबनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि थामोनथाफ्रा जाहाथे गोजोर जायो बिनि थाखाय बेयाव आर'ज गाबनाय जादों थांनाय बोसोरफ्राव जिथुनाखि गुबुन धोरोमफोर दङ हिसाबै बर'नि गुबुन धोरोम थाब्लाबो थांनाय बार जों खननैया खेराइ फोरबोल' होदोंमोन बेयाव खिन्थु जों मोनसे एबार जोबथिखाय जे गुबुन माहारियारि गुबुन धोरोमफोरखौबो बेयाव जायगा होनाय जादों आरो एबारनि थांखिया एसे आलादा गोजोनखौ हास्थायनानै खौसेथिखौ हास्थायनानै बेखौ जों खालामनाय जादों बेनिखायनो गुबुन धोरोमफोरनि बोर बान्सा लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखि धोरोमफोर दङ जेसेबांखि आफादफोर दं बेयाव ज' जादों आरो बे ज' जानायनि ओंथियानो जाहैबाय जे जोङो खौसेथिखौ बर' हारिनि गेजेराव खौसेथिनि आंखालखौ बयबो एसे अनुभब खालामदों सोनाब रायजोआव एसे बांसिनखौ नुनो मोन्दों जुदि सानजानिफ्राय खौसेथिया जागायोब्ला सोनाबा गोसारैनो बारा गोबाव नङा आरो सानजाहा जागायनाय बुस्थुआ गोजोर जायो बेनिखायनो जों सानजा खर'निफ्राय दिनै बे जायगानिफ्राय बर'नि हारिनि गेजेराव जे खौसेथिया फैफिननांगौ बेखौ हास्थायनानै जों बयबो धोरोमफोरखौ लाफानानै राव रोंनाय रोङि गासैबो सुबुंफोरखौ लाफानानै गासैबो माहारियारि आफादफोरखौ ज' लानानै जों आवगायनो थाखाय सिन्था खालामदों बबे जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों बुंनो थाङोबा धेमाजि जिल्ला हिसाबै गासिबो माहारियारि आफादा दं बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद जिल्लानि धोरोमारि गौथुमफोर आरो लोगोसे एक्स एनडिएफबि आरो लोगोसे माबा XBLT आरो जोंनि UBPO हिसाबै धेमाजि जिल्लानि बादैबो गोबां जिल्लानि फैदों जेरै डिब्रुगड़ चराइदेउ गलाघाट नगाव मरिगाव कामरुप साउथ कामरुप बेनिफ्राय आरो गवालपारा गुबुन जिल्लाफोरनिफ्राय प्राय 20-23सो जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों फैबाय थानाय समाव थारैनो खौसेथिखौ फैगोन होननानै आसा बा मिजिं खालामो नामा सारा खौसेथिया फैनांगोन आरो खौसेथिया फैयाब्ला थारमाने जोंनि जाथिनि जिथु माबा माहारियारिबाद बे लोरबां जागोन आरो जों खौसेथिखौ हास्थायो आरो जों UBPO हिसाबै जों खौसेथिखौ हास्थायो आरो जोंनि थांखियानो जाहैबाय जोङो मोनसे बर' हारिनि गेजेराव माहारियारि आफाद हिसाबै मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों सोरजोंबा थाफानानै सोरजोंबा लाफानानै जिहेतु जों दिनैसिम खामानि मावबाय थादों इयुनहालागैबो बयजोंबो थाफानानै सोरखौबा लाफानानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लानानै मोनफ्रोमबो आफादफोरखौ लाफानानै जों खामानि मावनो जाथिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि खामानि मावनायाव जों जेब्लायबो साग्रिद